आफा मा खालामदों नोङो? दङ आइ उन्दुनानै देहाखौ बोरैबा मोननानै। हामामोन आइ। आं लोगोनाव नटस लायनो थांनि आफा दे। दा आइया सोंबाथाय नों खोन्थादो दे आफा। हा बे कर'नानि बोथोरावलाय हामाहा न'स लायनो आइ। थाब फै थांबाबो दे आइ। दानो नोमाया आंखौसो रायगोन आइ। थाब फै दे आइ थाब फै। अके आफा आङो थाबनो फैगोन। बाय बाय। ओइ बिफा हा मा खालामबाय थादों नोंलाय? दङ बिमा नै उन्दुना देहाखौ बोरैबा मोनदों आं। हा माथोमोन बिमा? हा बाहेराव नुयैखाय गाबज्रिदों आरो आंलाय। हा सासेयालाय थग्रोना अबाव थांनाय फैयो हालाय? नै लोगोनावहाय माबा नटस लायनो होननानै ओंखारलांदों। थाबनो फैयोनो। हा बे लकडाउनावलाय मा नटस थससै? अबाव क्लास जानाय नुदो? कर'नानि दिनावलाय स्कुलफोरानोबा बन्द' गोजा फैग्रोथोंल' बे थग्रोना। जिगाब फुजियावसो फुथुना दोनगोन आं इखो फाग्लि थग्रोनखौ। दे बिमा नोंनिया दा फैस्लाबनो मोनि रायलायगोन फिसाजो सासेल'खौनो। दे थां ओंखामफोरा माबार संहैदो ओंखाम उखैदों आं। दे फै ओंखामखौ माबार संनानै बाहेरावहाय अर जरायहैनि आङो अर सायनो। हेलेना ओइ हेलेना लोगो मा खालामबाय थादों नोंलाय? ए अनसुमै फै। नै जिरायनानै दङ आङो ओरैनो बरिं मोननानै। माथो खबरमोन लोगो? आंहा लकडाउनजों जा बरिं मोनथारदोंहाय। ओंहाय लोगो न'आव थाबाय थानो बानानै आफाखौ थगायनानै न'स लांनो होननानै बेरायनोसो फैदों आङो। आफाया हगार हरथ्रामोन आरो दा आइ दुमफायाबो जा रायगोन आंखौ न'आव थांबा। हा माथो लोगो फैनायाबो हामदो। नों फैनायखाय आंहा जा मोजां मोनबायहाय। हा मा ओंख्रि जानाय लोगो नोंसा? जाहा दाउजों अनला ओमफ्राय दुन्दिया बाथोनमोन। हा नोंसालाय लोगो? जाहा नाफाम रोसि फुदुंनाय लोगो ओमफ्राय मैगं मैद्रु रुनायमोन आरो। थु लोगो जोंहा दसे बार जाहैनि लामाजों बेरायहैनि। थु होमबालाय आंहा बेरायनो मोनबासो गोसोखौ जा मोजां मोनखायोहाय। रहाय लोगो मा एसे आथुर गावहा। दे फैबाय था लासै लासैनो ओंखारबोदो आं गेटआव थानोसै। हेलेना नैबे दंफां सिङावनो दसे जिरायनोसैहाय ने? थु होमबालाय जिरायजागोन बेहायनो दसे जिरायनानै न' फारसे थांफिननोसै। लोगो स्कुल बन्द'जों मा खालामबाय थायो नोंलाय न' सिङाव हारसिंनो? आंहा थानोनो सुखुथारा न'आवहाय। ओरैनो बाहेरा बिजाब नायलाबायनानै थायो आङो लोगो। हा मानो थानो सुखुवा जानो नोंहालाय? थै लोगो आंहा लेखा फरायनो जबानो माबा सिमाखौसो जा गोसोखांबाय थायोहाय लकडाउनजों। क्लासावबो थांनो मोनथारैसो नुयिखायनो माबा गोसोखांफ्लांबाय थायो। जालायबायहाय फाग्लिनिया हाबाखौनो जादोहाय नोङो लकडाउनाव। माबायदि बुंथारोहाय बियो। जाथ'आहाय लोगो फरायनायानो जोबाखै आरो आंखौ आइ आफाया गोसथोनाय दं होनना मिथिबा जा रायखागोनसोहाय। ए नोंबो आंबायदि रायलायखुमायोसो आरोना लोगो माबायदिहाय जोंनियानि। जाखायाहाय लोगो रायलायखुमायाबानो जाया आंनियाथ'। बिमायानो जाहानाबो आरो जिबायदि लोगो आयु सोरजों रायलायो सोरजों गिखायोसो रायलाया आंहा। जा सुलु लाबाय थायोहाय बिमाया। नोंनालाय राजिबा माबायदि खबरा? दङ मोजाङैनो। गाबोनो बै दैमा सेरावहाय ज' लोगो हमहैनोसै आरोना। जायो लोगो थांजायो। आङो गाबोनहाय आइ आफाखौबो एसे थगायनानै फैलायनोसै आरोना। दे होमबालाय सिखारदो लोगो मोनाबायबो थु न'आव थांसै। दे सिखारदो होमबालाय थु नों आगाल जादो हेलेना। फैदो।
बिफा मा एसे गोबाव जाखो आइया जोंहाना सनाया नोंनि अननायावनो बारा जाबाय इयो बिफा थग्रोना बाराखौबो मोजांसो मोनला आङो बेखौ दे माथो खोनादोंमोन आं इनो बाहेरखैजा आथिं सुदो नामाथाय फैबाय बे अर सायदों आफा आइ आं एसे मोनाबोबाय मोजांसो होनदो थग्रोना थांफै न' सिङाव थांफै आइ न' सिङाव थांफैदो उन्दुना थाहैफैदो ओंखामा दासोल' जाखांदो जोङो थांफै अके मम डाड गुड नाइट बाय सोरबा बांगालिवा नायफैबा हरथारसिगौ आं फाग्लि थग्रोनखौ मोना मोनु बेरायना फैबाय थानायखौ थ' बुरि जोंहाबो उन्दुहैनोसै थ' मोनाबायबो हरा थौबाय थ' हाथु थुग्रोदो फै फै आथिं आखाइ गावो बुरै सायबाय थानाङा थु थु